जोनोम बेगराव नांबा आरो मानो बर' थुनलाइ आफादनि जोनोम जादों बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायनि गुदियावनो मा बर' राव थुनलाइखौ गोसारहोनाय हारिनि अलखद जेंना जेंगोनायाव जेब्लाबो गिबि सारियाव थानानै हाबा मावग्रोग्राफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे सिम्बोरगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि। हेलौ लोगोफोर माब्रै दं आसा खालामनो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। स' लोगोफोर दिनै फिन खेबसेबाव आंनि इउटिउब चेनेलाव बरायग्रोनाय बावहरग्रोनाय थाबाय। स' बिराद गोबावसैमोन लोगोफोर भिडिअखौ लाबोया। स' माखासे प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौ होनो हायाखैमोन। स' बे भिडिअआबो दाखालिसो 16 नभेम्बरनि भिडिअमोन बेयो बर' थुनलाइ साननि जेनाखि 16 नभेम्बर बर' साहित्य सभानि गायसनथाइ सान फालिनाय बर' साहित्य सभाया 72थि गायसनथाइ सान फालिनाय आरोबाव जोंहा काजोलगाव गुदि बर' थुनलाइ आफादा बोसोरसालिया जथुमा खुंदों। बे खुंनायनि माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों। बे खुंनायाव बिथांमोनहा माखासे बादायलायनाय सावगारि आखिनाय बादायलायनाय इभेन्ट्स लादोंमोन। बे इभेन्ट्सआव जोंहा माइगं बाथौ फरायसालिनिफ्राय 5 फरायसाफोरखौ लांदोंमोन। बे बादायलायनायाव जोंहा 4 फरायसाफोरा देरहासार बान्थाखौ मोननो हादों। स' बिनिनो माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों। आरोबाव बेयाव जोंहा गोबां प्रग्राम खालामदों। बेयाव रंजानाय बाजानाय माखासे जेनाखि बर' रावखौ लानानै माखासे दान्थे बिदान्थे आरो बर' रावखौ लानानै मा खालामनांगौ बर' थुनलाइखौ लानानै मा खालामलांनांगौ बिनि सायाव माखासे थांखि बिनि सायाव सावरायलायनाय जादोंमोन। स' बिनिनो माखासे आरोबाव गोदान आफाद दानाय गोदान मावथिफोर सायख'नाय बे इभेन्ट्सखौबो लादों। स' बिनिनो माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो आंनि इउटिउब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन। लोगो नेहाथारि फ्रान्सिस बसुमतारीखौ हेफाजाबनि थाखाय खावलायो। मानगोनां A few moments later. जोनोम बेगराव नांबा जों बेखौ माबानांगोन खालामनांगोन होनबा आरो मानो बर' थुनलाइ आफादनि जोनोम जादों बर' थुनलाइ आफादनि जोनोम जानायनि गुदियावनो मा बर' राव थुनलाइखौ गोसारहोनाय प्रिथिबियाव। दिनै जोङो मा मिथिगौ नेपालावबो बर' राव रायलायो बेंगलावबो बर' राव रायलायग्रा दं माबायावबो दं बांलादेशआवबो दं नङा होमबा आरो दिनैहा मा बे बर' रावखौ फ्राय सोलोंबाय बे दाखालि दिल्लीयावसो बर' राव गेलेनाय सेमिनार जालांबाय बे रावखौ बयबो बाहायनो हानाय दिनै डिजिटेल माबायाव लिरनाय बर' रावखौ सोनो थांगासिनो दं। नोङो माबा खुलिबानो नेट खुलिबानो बर' माबानि सावगारि आखिनायजों बादायलायनाय बेखौ फर्मेलि दैदेनलांनो हासिगोन आङो फोसावबाय गोजोनथों।
moments later. अनेक समयसाखौ बे समयसाखौ जों सोलोंनो ओंखायनो आं खावलायदों जाहाथे आंखौ दोना क्लासाव दोनो जोंनि आफादगिरि आरो नेहाथारिया मोनसे संगठनखौहाय दैदेननांगौबा एकदम बिराद मोजां जानांगौ दा बिदि हिसाबै जोङो सिगाङाव एसे सावरायदों नोंथांमोनाबो क्लेम होबाय आसोल सासे जेनेबा जों आफादगिरिया जाहैबाय बिथाङा बुंदोंबाबो जों बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा मानोना रायजोफ्रानो बेखौहाय नाजावखाबाय नङा होमबा आरो बेजों लोगोसेनो जोङो जाय बिथां नेहाथारिखौ जोङो दा रायखांदों बिथांजों जों फनावहाय बिथाङा दिनै गैया बिथांजों जों फनावहाय रायलायदों बिथाङा बुंदों बांद्रायखौहाय बुङाखै बयबो अफार खालामजायोबा बेखौ ना होनखायो बिदिनो बिथाङाबो होनदों आंखौ बे बोसोरनि थाखाय नागार होनदोंमोन अब्लाबो जों नुदों बिथाङा एक्टिभ जागोन बादि आरोखि ओंखायनो जों बे नेहाथारिखौ बिथांखौ मादों जेखौ नोंथांमोना बेखौ टेक खालामखाबाय आखाइ खबखाबाय दा बेजों लोगोसेनो Later. हारिनि अलखद जेंना जेंगोनायाव जेब्लाबो गिबि सारियाव थानानै हाबा मावग्रोग्राफोरनि गेजेराव बिथाङाबो सासे सिम्बोरगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो जोङो मोनथिगौ बिथाङा बिनेश्वर ब्रह्म जे आफादगिरिमोन बे समाव बिथाङा नेहाथारि हिसाबै दंमोन मानगोनां बिथां गपिनाथ बरगयारि बेयावनो जोंहा दङ बर'नि बारग'सारनाय बर' फिसाफोरनि गेजेराव सासे जे समाव एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव बर'फोरनि गेजेरनिफ्राय नागिरनो थाङोब्ला जोङो बुंबोदों बर'फ्रा आसामाव 40 लाख दङ 40 लाख दङ बिनि गेजेरावनो एकदम आसि बिजौआव आखाइ फारसेनि आसियाबो सानजोबनो हायो जोंहा बेबायदि सुबुं धोन जोंनि काजलगावनिनो बिथाङा डिसि रेंकसिम दंहैयोमोन आरो उनाव बिटिसिनि सेक्रेटारि महरै आजिरा मोन्दों मानगोनां बिथां सिबिनां खेरल नार्जारि 1 hour later. बेनि इभेन्टआ जाहैदों जोंनि बर' थुनलाइनि फिरफिलाखौनो सावगारि आखिनायनि इभेन्टखौ जों लानाय जादों गुदि फरायसालियाव मोननो हादों सेथि बान्था मुस्रि जथाइसा बसुमतारी फरायसालिनि मुं माइगं बाथौ फरायसालि थाखो 5आव फरायो नैथिखौ मोनदों गुदि फरायसालि सेक्सननि बिष्णु बसुमतारी माइगं बाथौ फरायसालि थाखो 3 थामथि बान्थाखौ आवग्रिनो हादों फरायना हायना बसुमतारी पश्चिम पद्मपुर एलपि स्कुल दानिया गेजेर सेथि बान्थाखौ आङो सार बरगयारि आलासिफोरखौ आङो नैथि बान्था बिष्णु बसुमतारी माइगं बाथौ फरायसालि आरो मोनसे सिफुं मोननै दङ आरो मोनसे साथा बेनोसै आरो साथाया जोंनि गेजेराव बर'नि एकदम बयनिख्रुइ देरसिनथार जोंनि दैदेनगिरि होनबाबो जोंहा भुल जानाय नङा बिथाङानो जोंनि जायगानि जोंनि काजलगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव दा जों बिथांखौ बरायनो मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनदों बिथाङाबो जोंनि नाजावनानै लानायखाय जोङो बिथांखौ हामबाय Six hours later. नुदोंना नुजोबदों बेखौ नुदों दा स्क्रिनखौ स'
लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो फेसटा बेलेगखौनो आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामथारगोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन बेनोसै लोगोफोर